जों ससियेल मिडियाआव नुनो मोन्दों, प्रमद बर'आ बुंदों मिडियाफ्रा अन्नानै बिपिएफ सरकारनि हाग्रामा गोदाव सोराव खोथा बुंनायाव दाथांसै होनना बुंदों। बेनि बेलायाव सारा मा बुङो? बे जिथु मिडियानि सायाव जा बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ जिखिनि बाथ्रा बुंदों, बेथ' एक्सेप्टेबोल नङा। दिनै मिडियाफोरा बे बिथांमोना जाबाय सथुर्थ स्तम्भ। बिथांमोना रायजोजों थांनानै बा सोरबा पलिटिकेल लिडारजों थांनानै बिथांमोननि स्टेटमेन्ट लानानै जिखिनि अपिनियन बेखौ पाब्लिसिटि खालामनायाथ' बिथांमोननि कर्तब्य। दा बेखौ सोरबा हाग्रामानि खाथियाव थांनाङा मा थांनाङा, बेथ' बिदि बुंनायाव थिग जायाखै। बेखौ बिथाङा उथायना लानांगौ। आरो बेजों लोगोसे सार, जों नुनो मोन्दों बिपिएफ सरकारनि दोलोनि मानसिफ्रा फंसेबो बाथ्रा मोजां बुंनो रोङा होनना बुंदों। नाथाय जों ससियेल मिडियाआव दा भाइरेल जाबाय थादों, इएम राकेश ब्रह्मआ गोबां माने बिदिनो खोथा बुंबाय थादों। दा बेनि बेलायाव गोबां माने काउन्टार होबाय थादों रायजो राजाफ्रा। बेनि बेलायाव सारा मा बुंनो सानो? दा सोरनि पार्टिनि दैदेनगिरिफ्रा माबायदि कमेन्ट होयो मा होयो, बेखौ रायजो राजायाथ' बिजिरगोन। दिनै बिथांमोना जिथु राकेश ब्रह्म, बिथाङाथ' सासे इएम जानायनि जयग'थायानो गैया। बिथाङा जिबादि राव बाहायो, जोंनि दैदेनगिरिफोरखौ जिखिनि सोदोब बाहायनानै बिथाङा सोंखारियो, बेथ' एक्सेप्टेबोल नङा। आरो जोंनि समाजाव बेखौ एक्सेप्ट खालामा। दा बेनिखायनो मुसलपुर रायजोफोरा दाख्लै जिथु जयनिं जाबाय, बिथांजों आगदा आगसि बिथांमोनानो दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दिनै जयेन जाफैबाय। आरो बिथां राकेश ब्रह्मखौ बिनि सायाव खुद्रिसारनानै दिनै हाजार हाजार मुसलपुरनि रायजो राजाया जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों। सार, मोनसे बेजों लोगोसे रायजोफ्रा माखासे बाथ्राखौ सुनानै नायदों, मिडियाखौ थांनो होयै जाहोना मानि थाखाय बिपिएफ दोलोआव हाबनो होआखै होननानै सारा मा बुंनो सानो? मानि थाखाय फैगोन बिसायख'थि 2025 सननि थाखायसो होबथादों ना मादों? बेनो गोबां सोंथि फैदों सार, बेनि बेलायाव मा बुंनो सानो? दाथ' बे मिडियाफोरखौ सोरबा हाग्रामानि खाथियाव थांनाङा बा बिपिएफनि जाय दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो हमनाङा मा होननाया, बेथ' एक्सेप्ट जायाखै। दिनै हांबादिकआ हांबादिकनि खामानिखौ मावनो होनांगौ। दिनै सोरबा मिडियाया बिथांमोना रायजो राजानि बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै बिथांमोना बिथांमोननि जिथु अपिनियन बेखौ पाब्लिसिटि खालामनायाथ' बिथांमोननि दायथ'। दा बेखौ बिदि बादा होलायनाया थिग जायाखै। आरो बिथांमोना इतिमধ্যे सम गोनो गोथो जाखाबाय जे दिनै रायजो राजाफोरा, जोंनि बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि रायजो राजाफोरा दिनै हाजार हाजार दिनै अयन' दलखौ इउपिपिएल, बिजेपि, जिएसपिखौ नागारनानै दिनै हाजार हाजार दिनै जयनिं जानायखौ बिथांमोना दिनै गिनाय फैदों। आरो बिथांमोना दि नेक्स्टआव 2025 जिथु काउन्सिलनि इलेक्सन जागोन, बे इलेक्सनाव दि बिथांमोना जेनगोन, बेखौ मिथिखानानै बिथांमोना गिनानै बेफोरबायदि बाथ्राखौ बखिनायखौ जों खोनानो मोन्दों। आरो सारफोरा फैबाय थानाय बिसायख'थि 2024नि एमपिनि थाखाय साखाफारा बेसेबांसिम जाना थागोन सार? दा जोंहाथ' सिडाब्लिउसिआव मोनसे हिदान्त' जाखाबाय, 2025आव जों खुनु नेसनेल पार्टि बा रिजनेल पार्टिजों जों एलायन्स जायालासिनो जों बिपिएफ राजखान्थि हान्जाया गावनो जोङो बिजाथि होगोन क'क्राझार आरो दरं उदालगुरियाव। सार, लास्ट सोंथि खालामो आङो। रायजोफोरा गोबां बुंदों, बिजेपि सरकारजों एलायन्सआव थानानै इउपिपिएलआ गोबां मुल्य बृद्धिखौ बारायना होबाय आरो गोबां पाब्लिकखौ परिबर्तननि अनगायै खस्थ' होबाय थादों होनना बुंदों आरो जाति भेद लाबोबाय थादों होनना बुंदों। मा बुङो सार बेनि बेलायाव? दाथ' जोंथ' बेखौ बुंनांगोन, दिनै इउपिपिएलआथ' बिजेपिनि आथिं हमनांदों। दिनै बिथांमोना अलरेडि जोंनि बिटिआरनि चिफआ प्रमद बर'आ बुंखाबाय जे जोङो क'क्राझारावल' केन्डिडेट होगोन इउपिपिएलआ, खिन्थु दरं उदालगुरियाव जोङो बिजेपिनो हगारनाय जाबाय। दा सारेन्डार जाखाबाय बिथांमोना। आरो दिनैथ' जोंनि सारा भारतआव नेसनेलनि जिथु पलिटिकेल सिनारिय' जोंथ' गाज्रि नुगासिनो दङ। दिनै कंग्रेस पार्टियासो दिनै उत्थान जागासिनो दङ। दिनै जोंहा फैगौ नभेम्बर आरो डिसेम्बराव जोंहा मोनबा स्टेटआव जिथु इलेक्सन जानो थांगासिनो दङ, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तिसगढ़ आरो तेलेंगाना आरो जोंहा मिज'राम, बे मोनबा स्टेटआवदि बिजेपिया जेनगोन, दिनै बेखौ मेन्डेट होगासिनो दं रायजो राजाया। आरो दिनै मेन्डेटखौ मानो होदों? दिनै बिजेपिया हिन्दुत्वखौ लानानै दिनै राजनिति खालामनायखौ जों नुदों। दिनै हिमाचल प्रदेशआव दिनै 87% दिनै हिन्दु भटार्स दङ, बिथांमोना दिनै मानो रिजेक्ट खालामदों? दिनै कर्नाटकआव 93%आनो दिनै हिन्दु, दिनै बिथांमोना दिनै बिजेपिखौ दिनै मानो रिजेक्ट खालामदों? दा बिनिनो उदाहरन, दिनै बिथांमोना मुल्य बृद्धि खालामबाय। दिनै बिथांमोना जायफोरानाखि कर'रपति आरबपति बिथांमोनखौ फेदेरगासिनो दङ, जोंनि गैयिफोरखौ माइरं सेरबा सेरबा होनानै बिथांमोना बुरखायगासिनो दं। खिन्थु जोंनि मिद्य बिक्ति। जायफोरा मिडिल क्लास दिनै गोग्लैसोनानै दङ, जेबो उन्नति खालामनो हायाखै, जिएसटि दिनै जाबसिननानै होगासिनो दङ। दा बिदिनो सारा भारतआनो दिनै बिजेपिखौ दिनै प्रतिबाद खालामदों आरो बेखौ फैबाय थानाय 2024आव दिनै रायजो राजाफ्रा रिजाल्ट होनो थांगासिनो दङ। Thank you.